Pilih dia kasih dong video ah. Langau dong. 보트라 너무 상관이. 나 두바로 나 가봐. 한가스는 머니 잘서이.
जों लामाखौ बारस'बाय खिन्थु मानसिया अयथासार दङ नालाय आदा मेन्देला माबोरै दं खबरा बरिया ना औ बड'लेण्ड मोनबाय ना औ बोरै थाहैनो हरै थांसै बे जोंनि गासिबो पार्टि गोजा बे दल लानाया नोंथांमोना पुर्निमा बाजार नुबाय थायो आंनि इउटुबाव नोंथांमोना दा पुर्निमा बाजारनिफ्राय जों फैदों ट्रेक्टर 7-8 खानसो जागोन दा जायगायाव सहैगासिनो दसेनि उनाव नोंसोरो ओरैबायदि मानसि नुखासिगोन आरोना जायखौ आरो माब्लाबा बेबायदि नुफेराखैमोन लांबाय आयै सुथुरफ्रा गावथारनानै फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय नै माबायदि जों गंना हाबबाय जोङो नै अ माय गड Bro, anak bundua, kami ini kak, gedeni kelas friend. Hai Indonesia. Saya kelangannya begitu sila-sila sila semua. Ori boy. Dah semua begitu saya kiau. Oh, sambil ni.